बर'नि सासे गोजों अलंबार महरगिरि आरो महर आखिनायनि गेजेरजोंनो ललित कला बान्था मोननो हानाय बिथां रुंसारि मनेस्वर ब्रह्म बिथाङा थांनाय 22 नभेम्बर खालि फुंबिलि समाव रुंसारि जादोंमोन आरो बिथांनि रुंसारि जानाय खौरांखौ मोननानै जोङो बिजनी ओनसोलनि बर' माहारि आफादफ्रा आरो जोंनि इन्टेलेक्चुयेलफ्रा जोबोद दुखु मोननाय फोरमायदों आरो जोङो सारा बर' हारिनिनो सासे जोंथि अलंबारमोन हिसाबै जाफुंसार सुबुं सम्पद हिसाबै सारा दुलाराय बर' हारिया दुखु मोनदों आरो बिनि उनाव जोङो बिथांखौ थैनाय सानखालिबो रायजोयैनो बिजनीयाव जों दख'रा एबसुनि मावख' खाथियाव जोङो बिथांखौ जोबथा बिदाय होनाय जादों आरो जोङो बिथांनि जे थैनाय बेखौ लानानै जोबोद दुखु मोननाय फोरमायनायनि गेजेरजोंनो जोङो सावरायलायनायनि गेजेरजों बेवहाय बर'नि गोबांथार दैदेनगिरि बिथांमोना दुखु फोरमायनानै बिथांनि न'आव दुखुथिया अनजालि बिसि फिसाज्ला खौरां लानायनि गेजेरजों न'खराव खौरां लाफैनाय जादों आरो बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो खौरां लाफैनायनि उनाव बिथांनि सारादुखौ राजुहुवा भाबै खुंनांगौ बिदि खोथा होनायजों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो मोनसे सामलाय कमिटि दानानै बिनि सारादुखौ जाहाथे मोजाङै खुंनो हायो बिथांखौ मोजाङै जोङो मान होनो हायो बेखौ जोंखौ बोसोन होलांदोंमोन आरो बेबायदिनो जोङो बिजनी ओनसोलनि गासै माहारि आफाद बिजनी दख'रा एबसुनि दैदेननायाव बर' थुनलाइ आफाद ट्राइबेल संघ बेबायदिनो माहारि आफादफोरखौ लानानै जोङो मोनसे कमिटि बानायनाय जादोंमोन सामलाय कमिटि आरो बेवहाय आंखौ लिंथुमगिरि होनाय जादोंमोन आरो बेबायदिनो जोङो बिटिआर सरकारनि मददजों बे बिथांनि मनेस्वर ब्रह्मनि सारादुखौ बोरैहाय मोजाङै खुंनो हायो गाब गोनाङै खुंनो हायो बेखौ जोङो नाजादोंमोन आरो दिनैहाय जोङो बे हाबाफारिसिम सौफैदों आरो जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों बर'नि गोबां दोलो आफाद जेबो फाराग गैयालासेनो गोबां दैदेनगिरिफ्रा बेवहाय फैदों बिथांखौ जोबथा बिदाय होनो थाखाय जोंनि आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार बिश्वजित दैमारि बिथाङाबो नुजाथिफैदों बिटिआरनि चिफ प्रमद बर' एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांमोना बाहागो लाफैदों जोंनि एमएलए लरेन्स इस्लारि जोंनि इएम धनन्जय बसुमतारी बिथांमोनाबो बाहागो लाफैदों आरो दसे उनाव आसामनि मिनिस्टार इउजि ब्रह्म बिथाङाबो नुजाथिफैगोन आरो गोबां दैदेनगिरि आफाद दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना बिथांनि गोथार सारादुआव फैदों आरो जोंनि गेजेराव सासे इन्डियानि अफिसार नर्थ इस्ट रिजनेल डाइरेक्टर बिथां हरकान्त बर' बिथाङाबो जोंनि गेजेराव नुजाथिफैदों बिथाङा मनेस्वर ब्रह्मनि खोब आंगो लोगोमोन आरो बिथांनि उन्दै समनि लोगो फरायसा समनि लोगो सावगारि महरगिरिफोरनि लोगो बिथांमोनाबो नुजाथिफैदों आरो कलाक्षेत्रनि सेक्रेटारि बिथां सुदर्शन ठाकुर बिथाङाबो जोंनि गेजेराव नुजाथिफैदों आरो कलाक्षेत्रनिफ्राय गोबां बिथांमोना नुजाथिफैदों आरो जोङो साबायखर बावहरो श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रखौ बेवहाय बिथांनि सारादुआव मोनसे आर्ट एक्जिबिसन मनेस्वर ब्रह्म आखिनाय सावगारिफोरखौ बेवहाय दिन्थिनायनि गेजेरजों जोंनि बिजनी ओनसोलनि बा बर' मानसिफ्रा मिथियामोन जे मनेस्वर ब्रह्मआ माबायदि सावगारि आखियो खालि बान्था मोननायखौल' मिथियो सावगारि आखियो होनना मिथियो माबायदि सावगारि आखिदों बेखौ मोनथिहोनो थाखाय जोंनि खुंफुं आफादनि खावलायनाय बायदि श्रीमन्त कलाक्षेत्रनिफ्राय बे आर्ट एक्जिबिसनखौ खालामफैनाय जादों बिनि थाखाय जों साबायखर बावदों आरो बेवहाय बिजनी ओनसोलनि साफ्रोमबो माहारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम साबायखर बावदों जोंनि बिजनी जिल्ला इउपिपिएलनि मानगोनां आफादगिरि फनिन बर' बिथांनि साबायखर बावदों नैबे हाबाफारिखौ मोजांथारै खुंफुंनायाव बिथांमोननि मदद आरो हेफाजाब होनायनि थाखाय आरो जोङो न'खरनि गासैबो सोद्रोमा बिथांमोननिसिम साबायखर बावदों बेवहाय जोंखौ मदद खालामनायनि थाखाय आरो बलांगुरि ओनसोलनि हल्लिपारा गामिनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननिसिम साबायखर बावदों आरो जि रुंसारि मनेस्वर ब्रह्म बिथांनि सारादुआ मोजाङै जाफुंसारदों आरो साफ्रोमबो रायजो राजाया जोङो टारगेट खालामदोंमोन 2000निफ्राय 3000 बे टारगेटआ हयथ' दासिमाव जाबायानो जों बेनि थाखायनो साबायखर बावबाय आरो बिथाङा जे बर' हारिनि सासे आगोमा सुबुं बेखौ दिनै रायजो राजा दैदेनगिरि बिथांमोना फैनानै दिन्थिफैबाय दा जोङो खावलायगोन दिनैनि सारादुनि गेजेरजों बिथांनि न'खर जिहेथु बिथाङा साख्रियाव 2019आवसो जादों पेन्सन गैया दा बेनिखायनो बिथांनि न'खरखौ जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट आरो जोङो दिनै आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार नुजाफैदों बिथांमोना नायगोन आरो जिहेतु बिथांनि अनजालु फिसाज्ला सोरजि ब्रह्मआ MSc B.Ed जानानै दङ बिथांनोबो थांनानै थानायनि राहा हिसाबै माबा मोनसे खालामना होगोन सरकारनिफ्राय जोङो बेखौ दिनैनि सारादा खुंफुं आफादनिफ्राय खावलायनानै होबाय आरो दिनैनि बे हाबाफारियाव नुजाथिफैनायनि थाखाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों साफ्रोमबो दैदेनगिरि सानसुमै रायजो राजा फोरोंगिरि नोंथांमोनखौ जोङो साबायखर बावनाय जाबाय नोंथाङा ओनसोलनि जानानै नैबे मनेस्वर ब्रह्मनि सरकारनि बेलायाव नोंथाङा बेनि माबाफोर बानायनानै दोनजानो लुबैयो जोङो बेखौनो खावलायगोन जिहेतु बिथाङा सारा इन्डियायावनो प्रिन्ट मेकार आरो पेइन्टार हिसाबै मुंदांखा
फिल्म मेकारा जोंनि नर्थ इस्टआव खोब खम आरो जोङो खोनादों ललित कला एकाडेमि बेखौ मनिस्वर ब्रह्मआनो कलाक्षेत्रआव ब्रान्स हिसाबै लाबोदों आरो दा बिथाङा बिनिनो डाइरेक्टर हिसाबै खामानि मावगासिनो दङमोन दा बेखायनो जोङो खावलायदों बिटिआर सरकारखौ जाहाथे बिटिआर सरकारनि दैदेननायाव बिजनियाव मोनसे बिनि थाखाय आर्ट सेन्टार बिनि जि आखिनाय सावगारिफ्रा एगजिबिसन हिसाबै थाबाय थागोन बिनि लाइफ हिस्ट्रिया थाबाय थागोन जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो बे बाथ्राखौ सानगोन होननानै स्पिचनि गेजेरजों बुंदों दा बेखायनो बेखौ मोगथां महर होनो थाखाय बिटिआरनि चिफ प्रमद बर' मानव गेदेर बिथांखौ जोङो बिजनि जानानै आरो आङो स्पेसियेलि बिजनि दख'रा एबसुनि जानानै जोङो खुंफुं आफादनि जानानै बिथांखौ खावलायनाय जाबाय।